सोलायबाय देख दं stop go mana yuk jadi bang ankom थाबायबो फास खारबो सानैया बारलां एक्स थाथ'बाय मिनि एसे स्टप बै थाथ' एक्ट्रिसा गसंदो एक्टरा नायखा एक्सन नायबाव बरिया बारबारदों दे एक्सन नाय एक्सन बहा माहा जादों सानैया जायाखैलै उसु Run! Go! 5, 6, 7 5, 6, 7 go Action goodbye. Karbu sana karbu sulle karbu awut tatar naik sanjina naik terus bas tangbindo sulle terus ke benar itu Actress Lahore. What's name bro? ऐसे भी नहीं बोला. Down, eyes down. Ekora. Sampai saat kelengde. Actress naik, ni sama ni kalau warna. Eyes down. खनसेल' मरबाय एक्ट्रिसखौ लासै नाहरदो स्मुथनो गाहायाव एसे लासै नायहरदो न'बो फारसेथिं नाहरदो इदिनो नायखो दे and action मिनिखा Boleh minta dulu. Nah, Boria. Pakai umur. Action go. Homde. Jangan deh. Pen go. Deh. Fusu. Dangna hade आरो जेनेबा होसोबाय था बिदिनो दे खारबाय था ओमफ्राय नैबो सुग्रालायनि ना नैबो जाहैनांगौ आरो जेनेबा नैबे जाहैनांगौ आरो दे माबा 3 2 1 and go
खनसे हरदे र' एक्सन गो मिनि खनसे एक्सन